खुलुमबाय लोगोफोर आङो नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय दानि आसाम टेटनि सिलेबास हिसाबै बेयाव दं 1 to 5 निफ्राय लानानै फैदों बाव बर'नि बिमानि राव आयदानि बेयाव दं आङो नैबे बावहाय 1 निफ्राय 5 पेपार 1 हिसाबै दंमोन नैबेनि 1 नि बावहाय दङ नैबे गदायख' आं बाव लानानै फैदों सानैसो मुंदांखा बर' लिरगिरिफोरनि जिउ खौरां मिथिनांगोन बिथांमोना जाबाय सतीश चन्द्र बसुमतारी मदाराम ब्रह्म दारेन्द्र बसुमतारी ईशान चन्द्र मुसाहारि प्रमद चन्द्र ब्रह्म रुपनाथ ब्रह्म आरो पद्मश्री मदाराम ब्रह्म आङो बिथांमोननि गेजेराव ईशान चन्द्र मुसाहारि प्रमद चन्द्र ब्रह्म आरो पद्मश्री मदाराम ब्रह्म बे बिथांमोननि साथामनिखौ लाबोग्रोदों अब्ला आरो आं नैबे मोनसे खोथाखौ खोन्थानो हानि आं नैबेनि अलरेडि गारां बर' रावनि गारां हांखोनि बा गारां रिसार्टिनि आं अलरेडि भिडिअ लाबोखाबाय आरो खौरां हांखोनिया अलरेडि कमप्लिट जाबायानो MCQ सोनांगौ माखासे आङो बेनि थाखाय लाबोगोन आङो आलादा बानायखागोन भिडिअ थेवब्लाबो अब्ला जों जागायनोसै बे हिसाबै आं गिबियावनो आंनि चेनेल बयखौ फिन खेबसे बरायफैबाय अब्ला भिडिअ नै दङ आसाम टेट 2021 बड' हिसाबै दं ईशान चन्द्र मुसाहारि प्रमद चन्द्र ब्रह्मसोमोन बेयो मदाराम ब्रह्म प्रमद चन्द्र मुसाहारि जादों नैबे ब्रह्मसोमोन दे सरि गोरोन्थिनि थाखाय प्रमद चन्द्र ब्रह्ममोन बियो बिथाङा अब्ला जों नायलांसै नङा होमबा 1 नाम्बारनिफ्राय हेरेम्ब नार्जारिनि बादिब्ला प्रमद चन्द्र ब्रह्मआ मा होनदों बर' खन्थाइनि अलंबार हायेननि सुफिं हाथरखि हाला मिस्टिक रमान्टिक खन्थाइगिरि अब्ला जों मिथिगौ नङा होमबा हेरेम्ब नार्जारिया प्रमद चन्द्र ब्रह्मखौ मा होननानै बुंदों बिथाङा प्रमद चन्द्र ब्रह्मखौ बुंदों बर' खन्थाइनि अलंबार थामहिनबा पलस्टार होननानै बुंदों बिथांखौ आरो हायेननि सुफिं होननाबो मिथियो गोसोआव लादो बे जिनिसखौ नाथाय बाव सासे मानसिनिल' खोथा होनदों गासिनो बियो बर' खन्थाइनि अलंबार जादों गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्ट वार्डनि मा दं लोगोफोर नैथि सोंनायावहाय प्रमद चन्द्र ब्रह्मआ हाथरखि हाला लाइसिखौ सुजुदोंमोन थामहिनबा हाथरखि हाला लाइसिखौ सुजुनाय समा 1940 आरो 42 बेयाव बबे मोनसेया जागोन आंबो कनफिउस दं आंनि बायदिब्ला नैबे लोगोफोर आं बेखौ सानदों आरो सोरबा 42 होदों आंबो मोनदों साफा सानै लिरगिरिफोरनियाव अब्ला नैबे जागोन आंनिबा आरो लोगोफोर नोंथांमोनखौ आं मोनसे रिक्वेस्ट अननानै नोंथांमोना बबे मोनसेया कारेक्ट मिथियोब्ला आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय मानो होनबा आंनोबो बेखौ जोबोद गोनां जादों आं बेनि सायावहाय कनफिउस जानानै दं थेवब्लाबो आङो बेनि सायाव भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना बेखौहाय जुदि मिथियोब्ला आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय बबे मोनसेया कारेक्ट 3 नम्बराव लाना फैदों लोगोफोर अलंबार लाइसिखौ सुजुनाय समा थामहिनबा अलंबार लाइसिखौहाय सुजुदोंमोन 1938 मायथाइयाव गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो 1923 मायथाइयाव खन्थाइ मेथाइखौ सुजुदोंमोन होनबा मदाराम ब्रह्म आरो रुपनाथ ब्रह्मजों जयै लोगोसे गोसोआव लाबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर अब्ला नेक्स्ट वार्डनि मा दं 3 नम्बर दं मनरन्जन लाहारिनि बादिब्ला अलंबार मुगाया थामहिनबा जोंनावहाय जोंनि बर' थुनलाइखौ मिसनारि मुगा अलंबार मुगा बिबार मुगा गोदान मुगा बेबायदि जों माखासे बाहागो राननाय नुनो मोनो थिग बेबायदिनो बिथां मनरन्जन लाहारिया बर' थुनलाइनि अलंबार मुगाखौ 1939 निफ्राय 50 सिम बाहागो राननानै होदों गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर जोंहा नेक्स्टआव दं मा बारनि नङा होमबा लोगोफोर नेव नायनि मा दं नेव दं नै लोगोफोर 5 नम्बरावहाय प्रमद चन्द्र ब्रह्मनि जोनोम गामिया दाखालि थांनाय 2019 टेटआव फैदोंमोन ईशान चन्द्र मुसाहारिनि जोनोम गामि सोंनाय आरो दाखालि स्पेसियेल टेटआव फैदोंमोन प्रमद चन्द्र ब्रह्मनि जोनोम गामि थेवब्लाबो आं बेखौ दिखांना होफिनबाय लोगोफोर अब्ला नोंथांमोनहा जेबो गोनो गोथो गैया बेनि जोनोम गामिया जाबाय गदामारि आरो बे गदामारिया दा ओरैबायदि गामि जाबाय माने बेयाव गासिबो मुस्लिम गोजासै बेयाव बर' सासेबो न'खरसेबो गैला मानो होनब्ला गोदोनि दिनावहाय मोनसे समावहाय जोंनावहाय बेवहाय खोनानो मोननाय बायदिबा मोनसे कलेरा बेराम जादोंमोन कलेरा बेराम रोखोमसे बारदेरग्रा बेराम आरो बे बेराम जायोब्ला मानसिया थैग्लुङो लोमजानानै खिसावनानै बेबायदिनो जानानै गोबां मानसिया थैग्लुंनानै बे गामिखौ गारनानै खारदोंमोन होननानै आं खोनानो मोनदों बाथ्राया बेसेबां सैथो आं बुंनो हाया नाथाय खोनानाय खोथा थेवबो जों मिथिना लानांगोन प्रमद चन्द्र ब्रह्मनि जोनोम गामिया गदामारि आरो नैबे थुरिबारिया जाबाय ईशान चन्द्र मुसाहारिनि जोनोम गामि आरो नैबे काजिगावआ कालिकुमार लाहारनि जोनोम गामि आरो नैबे भालुकमारिया सतीश चन्द्र बसुमतारीनि जोनोम गामि थामहिनबा नैबे काजिगावआ थिबखाय काजिगाव नङा दे नैबे गदामारि थुरिबारि बे खाथि काजिगाव गामि बे मोनसे अब्ला बिनि गुबै फिनाया नैबेनो गोसोआव ला लोगोफोर आरो 6 नम्बराव दं मुस्रि आरो सानस्रि रूप असिन तारा लाइसिखौ सुजुनाय समा
अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन लोगोफोर 1937 मायथाइयाव थामहिनबा बे सानस्रि आरो मुस्रि लाइसिखौ प्रमद चन्द्र ब्रह्मआनो सुजुदोंमोन बियो हाथरखि हाला लाइसि अलंबार लाइसिजों समब्रा समब्रि सुजुदोंमोन अलंबार लाइसिखौ 1938 मायथाइयाव सुजुदोंमोन आरो रुप सिन्धारा थामहिनबा सानस्रि मुस्रिखौ 1937 मायथाइयावनो बियो बोसोरसे सिगां सुजुदोंमोन अब्ला बेनि फिननाया नैबे लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय दाना 7 नम्बराव नायनि लोगोफोर मा दं बर' थुनलाइनि देरसिन रमान्टिक खन्थाइगिरि जों मिथिगौ नङा होमबा बर' थुनलाइनि देरसिन रमान्टिक खन्थाइगिरिया इसान मोसाहारि जेबो गोनो गोथो गैया बयबो हाखागोन बेबायदि सोंनाय फैयोब्ला नङा होमबा आरो बर' थुनलाइनि सोंखारिनाय खन्थाइ लिरग्रा होनब्ला जोंहा जेबो गोनो गोथो गैया काली कुमार लाहारी लोगोफोर अब्ला बिनि गुबै फिननाया जागोन नैबे इसान मोसाहारि चन्द्र मोसाहारिया बर' थुनलाइनि देरसिन रमान्टिक खन्थाइगिरि गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दानिया 8 नम्बराव नायनि लोगोफोर मा मोनो नङा होमबा बर' रावनि गिबिसिन सुंद' सल' आबारिखौ सुजुदोंमोन थामहिनबा जों बाव मोनसे कुइसन फैखाबाय नै अलरेडि मिथिखाबाय जे बर'नि गिबिसिन सुंद' सल'आ मा होनोब्ला जोंहा नै आबारि फैखाबाय नङा होमबा गोसोआव लाबानो जाबाय बर' रावनि गिबिसिन सुंद' सल' होनना बुंदों अब्ला जोंनि गिबिसिन सुंद' सल'आ आबारिमोन आरो बेखौ सुजुदोंमोन जोंना इसान चन्द्र मोसाहारिया गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो बे इसान चन्द्र मोसाहारिया बबे लाइसियाव सुजुदोंमोनबा हाथरखि हाला लाइसियाव आं दहाय जायखौहाय 1940 ना 42 मोनसे कनफिउज जानाय मायथाइया बे लाइसियावनो सुजुदोंमोन लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाय दानिया नायनि लोगोफोर 9 नाम्बाराव बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबखौ सुजुनाय समा जों मिथिगौ नङा होमबा बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबखौहाय जोंना प्रमद चन्द्र ब्रह्मआ सुजुदोंमोन नङा होमबा बेखौहाय 1922 मायथाइयाव सुजुदोंमोन नङा होमबा आरो खन्थाइ मेथाइखौ नैबे 1923 मायथाइयाव सुजुदोंमोन आरो बिबार लाइसिखौ 1924 निफ्राय 25 बे बोसोरनैयावहाय सुजुदोंमोन नङा होमबा 80 बिसानसिम अब्ला बिनि गुबै फिननाया जागोन 1922 मायथाइ नेक्स्टआव बारनि लोगोफोर मा दं नङा होमबा 10 नम्बराव दं नायनि लोगोफोर मदाराम ब्रह्मआ जोनोम मोन्दोंमोन अब्ला मदाराम ब्रह्मआ बेसेबां मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन जों बेखौ मिथिनांगौ नङा होमबा 1919 1903 1901 1902 अब्ला बिनि गुबै फिननाया जागोन लोगोफोर 1903 मायथाइयाव मदाराम ब्रह्मआ जोनोम मोन्दोंमोन आरो नैबे 1901आवहाय सोर जोनोम मोन्दोंमोन होनबा जोंहा सतीश चन्द्र बसुमतारी लोगोफोर आरो 1902आव जोनोम मोन्दोंमोन होनब्ला जोंहा रुपनाथ ब्रह्म जेबो गोनो गोथो गैया आरो नैबे 1919आवहाय बर' सात्र सन्मिलननि जोनोम गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन मदाराम ब्रह्मआ जोनोम मोन्दोंमोन 1903 मायथाइयाव गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना नेक्स्ट बारनि लोगोफोर 11 नम्बरावहाय आबारि सुंद' सल'आ नुजादोंमोन आं दहायनो होनबोदों नङा होमबा आबारि सुंद' सल'आ बबाव नुजादोंमोन बिबार लाइसि अलंबार लाइसि हाथरखि हाला सानस्रि मुस्रि अब्ला जोंहा जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर आं दहायनो होनबोखादों आबारि सुंद' सल'आ नुजादोंमोन हाथरखि हाला लाइसियाव आरो बियो प्रमद चन्द्र ब्रह्मनि सुजुनाय लाइसि आं जायखौ दहाय कनफिउज जादों नङा होमबा 1940 ना 1942 मोन आरो नोंथांमोनखौ आं मोनसे खेबसे रिकुवेस्ट खालामबावदों जाहाथे नोंथांमोना बेखौ मिथिब्ला आंनो खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर बबे मायथाइयाव नुजायामोन दानिया 12 नम्बराव दं नङा होमबा लोगोफोर गाहायनि बबे मोनसेया इसान चन्द्र मोसाहारिनि सुजुनाय बिजाब दाना जों मोनबाय नङा होमबा इसान मोसाहारिनि सुजुनाय बिजाबनो रादाब बालाब गानै सनानि माला खन्थाइ बिहुं बबे मोनसेया अब्ला जों मिथिनांगौ जे सनानि माला खन्थाइ बिजाबा इसान चन्द्र मोसाहारिनि सुजुनाय खन्थाइ बिजाब आरो बिथाङा फामे होननानैबो गांसे खन्थाइ बिजाब सुजुदोंमोन बिथाङा गांनै खन्थाइ बिजाब सुजुलांदों सनानि माला आरो फामे दा रादाबा सोरनि सुजुनाय होनब्ला जोंहा समर ब्रह्म चौधुरीनि बालाब गानैया जाबाय नीलेश्वर ब्रह्मनि आरो खन्थाइ बिहुङा जाबाय काली कुमार लाहारीनि नोंथांमोना जेबो गोनो गोथो गैया अब्ला इसान मोसाहारिनि होननाय लोगो लोगो जोंना सनानि माला फैगोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना 13 नम्बराव नायनि सनानि माला खन्थाइ बिजाबखौ बर' पाब्लिकेसन बर्डआ दिहुनदोंमोन थामहिनबा नैबे बर' पाब्लिकेसन बर्डआ मा होनोब्ला जोङो मोनसे बर' बिजाब सुजुग्रा आफाद बर' बिजाब दिहुनग्रा आफाद बियो बर' साहित्य सभानि बा बर' थुनलाइ आफादनि सिंनि मोनसे दालाय अब्ला बेखौहाय नों सनानि मालाखौ माब्ला सुजुदोंमोनबा 1993 मायथाइयावहाय सुजुदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय बर' पाब्लिकेसन बर्डआ अब्ला 14 नम्बराव दं लोगोफोरनि बर'नि सोर खन्थाइगिरिखौ जन किट्सजों रुजुनाय जायो अब्ला जों मिथिगौ जे बर'नि सोर खन्थाइगिरिखौ जन किट्सजों रुजुनाय जायो होनोब्ला जोंहा जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर इसान चन्द्र मोसाहारि मानो होनब्ला इसान चन्द्र मोसाहारि आरो जन किट्स बिथांमोननि जिउ सानस्रिया एखेयानो होनजायो मानो होनब्ला इसान मोसाहारियाबो
बुहुमाव 25 बोसोरल' जोरदोंमोन आरो जन किट्सआबो 25 बोसोरल' जोरदोंमोन ईसान मोसाहारियाबो बर'नि गेजेराव बयनिख्रुइ साबसिन आरो मोजांसिन रमान्टिक खन्थाइ लिरदों जन किट्सआबो इंराजि थुनलाइयावहाय बयनिख्रुइ साबसिन आरो हामसिन इंराजि रमान्टिक खन्थाइ लिरदों बिथांमोननि बे खन्थाइ लिरनाय आदबफ्रा एखेयानो आरो बिथांमोनहा जन किट्सआ केन्सार बेरामजों जानानै थैदोंमोन आरो ईसान मुसाहारिया टाइफयड बेराम जानानै थैदोंमोन बिथांमोननि जिउ सानस्रिया एखे बेनिखायनो ईसान मुसाहारिखौहाय जन किट्सजों रुजुनाय जायो लोगोफोर अब्ला नायनि नेक्स्टआव मा दं लोगोफोर नायनि नङा होमबा 15 नम्बर बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबखौ सुजुनाय समाव मदाराम ब्रह्मनि बैसोआमोन जेब्ला पद्मश्री मदाराम ब्रह्मआ बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबखौ सुजुदोंमोन अब्ला बिथांनि बैसोआ बेसेबां मोनो जों बयबो मिथिखागौ 1923 बोसोर बैसोमोन जेबो गोनो गोथि गैया लोगोफोर दानिया नेक्स्टआव दं मा बारनि नङा होमबा लोगोफोर 16 नम्बर नै बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबखौ सुजुनाय समा कुइसना डाबल जाबाय आं दहाय मोनसे फैखांबाय बे 9 नम्बराव अब्ला बेखौ आं दहायनो खोन्थाबोखाबाय नङा होमबा 1922 मायथाइमोन नङा होमबा आरो खन्थाइ मेथाइया 1923 मोन आं दहायनो खोन्थाबोखाबाय अब्ला बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबखौ 1922 मायथाइयाव सुजुदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना 17 नम्बराव दं नायनि मदाराम ब्रह्मनि सुजुनाय जेन्थखा बिजाबा जाबाय नै सरि जेन्थखा नङा बे जोबथा मदाराम पद्मश्री मदाराम ब्रह्मनि सुजुनाय जोबथा बिजाबा जाबाय मामोननो आं खोन्थाखाबाय एसे दाखालिनो बाव रुपेश्रीया मदाराम ब्रह्मनि सुजुनाय जोबथा बिजाब गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर 18 नम्बर नायनि पद्मश्री मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्थाखौ मोनदोंमोन बा मोनो बेसेबां मायथाइयाव मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्थाखौ मोनो अब्ला जोंहा जेबो गोनो गैया लोगोफोर 1988 मायथाइयाव मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्थाखौ भारत सरकारनिफ्राय नाजावनो मोनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय आरो बेखौ बबे बिजाबनि थाखाय मोनदोंमोन होनब्ला जोंहा जेबो गोनो गोथै गैया बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबनि थाखाय बिथाङा मोननो हादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय 19 नम्बराव दं लोगोफोर नायनि बर'नि गुदि सिबसा आरो आरज बिजाबखौ इंराजियाव राव सोलायनाय सुबुङा बाव मा होनदों दासो मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्थाखौ मोननायनि खोथा बुंदों नङा होमबा दाना बे बिजाबखौनो इंराजियाव राव सोलायदोंमोननो ट्रान्सलेटेड इन इंलिश होमबा सोरमोन बिथाङा मदाराम ब्रह्म कमल कुमार ब्रह्म ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म मनरन्जन लाहारी अब्ला नोंथांमोना जेबो गोनो गोथो गैया मेगन मैसेबनानै होबानो जाबाय बा गोसोआव लाबानो जाबाय मनरन्जन लाहारीया खन्थाइ बर'नि गुदि सिबसा आरज बिजाबखौहाय इंराजियाव राव सोलायदोंमोन आरो इंराजियाव राव सोलायनाय लोगो लोगो 1988 मायथाइयाव पद्मश्री बान्थाखौ मदाराम ब्रह्मआ मोननो हादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना 1920 मदाराम ब्रह्मनि जोनोम गामिया दाना मदाराम ब्रह्मआ बबे जायगायाव जोनोम मोन्दोंमोननो बामोनखुरा भालुकमारि गयबारि घुनघुनिकाटा अब्ला जेबो गोनो गोथि गैया लोगोफोर मदाराम ब्रह्मआ जोनोम मोन्दोंमोन घुनघुनिकाटा गामियावहाय बियो आरो दानि धुबुरी जिल्लायाव दङ दै आरो नैबे बामोनखुराया सोरनि जोनोम गामि होनोब्ला जोंहा मनरन्जन लाहारीनि जोनोम गामि बियो आरो गयबारिया बबे सोरनि जोनोम गामि होनोब्ला जों मिथिनो मोनो जे जोंनि बर'नि ग्राम फनावहाय फार्स्ट रेकर्डिं जों जा अडिअ खोनासङो बे रेकर्डिं बानायजेननाय सुबुं नीलेश्वर ब्रह्मनि जोनोम गामि आरो नैबे जाबाय सतीश चन्द्र बसुमतारीनि जोनोम गामि अब्ला जोंहा जेबो गोनो गोथो गैया बयस बेनि सोंदों नङा होमबा मदाराम ब्रह्मनि जोनोम गामि होननाय लोगो लोगो घुनघुनिकाटा गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दानिया नेक्स्टआव दं मा बारनि नङा होमबा नैजियाव गाहायनि बबे मोनसेया पद्मश्री मदाराम ब्रह्मनि नायजाब नङा बा माखासे नायजाबफोर होदों बे बबे नायजाबा आङो ओरैबायदि सोंथिखौ लानानै फैदों जाहाथे खेबसेयैनो जानानै फैयो मोनथिनो हायो अब्ला नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बबे मोनसेया मदाराम ब्रह्मनि नायजाब नङा होनोब्ला जोंहा रायमालि डिमापुर नोगोर बायनाय सदां बैराखि हाम्फे पाल्ला अब्ला नैबे हाम्फे पाल्लाया मदाराम ब्रह्मनि सुजुनाय नायजाब नङा गोसोआव लाबानो जाबाय नैबे डिमापुर नोगोर बायनाय रायमालि आरो सदां बैराखि बियो गासिबो पद्मश्री मदाराम ब्रह्मनि सुजुनाय नायजाब बा फावथिना गोसोआव लाबानो जायो दे दाना 22 नम्बराव दं हाथरखि हाला लाइसिखौ सोरनि लिरबिदांजों जागायजेनदोंमोन नै दाना हाथरखि हाला लाइसिनि दों होनबाय थादों होनबा 1938 मायथाइयाव अब्ला बेनि बबे सोरनि लिरनाय खन्थाइ बा रायथाइ बा मेथाइ बा सुंद' सल'खौ लानानै जागायजेनदोंमोन सोरनि फार्स्ट आर्टिकेलखौ लानानै अब्ला जोंहा जेबो गोनो गोथै गैया लोगोफोर दारेन्द्रनाथ बसुमतारी बाव ईसान मोसाहारि प्रमद चन्द्र ब्रह्म बिथांमोनहाबो
हाथरखि हालानि लिरगिरिनि लाइसि हाथरखि हाला मुगानि लाइसिखा नङा होमबा सरि हाथरखि हाला समनि लिरगिरिमोनखा बिथांमोनहाबो अब्ला हाथरखि हाला लाइसिखौहाय जागायदोंमोन दारेन्द्रनाथ बसुमतारीनि आर्टिकेलजों दाना 1902 दं लोगोफोर गाहायनि बबे प्रमद चन्द्र ब्रह्मनि सुजुनाय बिजाब बबे मोनसेया प्रमद चन्द्र ब्रह्मनि सुजुनाय बिजाबनो गोसोआव लाबानो जाबाय बाव दं सनाखि अख्रां गंसे नांगौ बालाबगानै खन्थाइ बिहुं अब्ला जोंहा जेबो गोनो गैया लोगोफोर सनाखि बिजाबा प्रमद चन्द्र ब्रह्मनि सुजुनाय बिजाब गोसोआव लाबानो जाबाय जायखौ जोङो 1968 मायथाइयाव ओंखारदोंमोन बे गोसोआव लाबानो जाबाय दे आरो नैबे बालाबगानैया जाबाय नीलेश्वर ब्रह्मनि अख्रां गंसे नांगौआ ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि खन्थाइ बिहुङा काली कुमार लाहारीनि गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना 24 नम्बराव दं हायेननि सुफिन होननानै बुंनाय जायो आं दहायनो फार्स्टआव मोनसे सोंथि 1 नाम्बाराव सोंथि लाना फैदों नङा होमबा बे फिननाया बेनो जागोन हायेननि सुफिन होननानै बुंनाय जायो प्रमद चन्द्र ब्रह्मखौ जायखौ जोङो बर' खन्थाइनि अलंबार होननानै हेरेम्ब नार्जारी बिथाङा बुंदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय आरो नैबे 25 नम्बर सनाखि बिजाबा नुजादोंमोन आं दासो होनदोंमोन नङा होमबा नैबावहाय गाहायनि बबेया प्रमद चन्द्र ब्रह्मनि सुजुनाय बिजाब नैबे सनाखि नम्बा आरो बे बिजाबा माब्ला नुजादोंमोन नैबे 1968 मायथाइयाव अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअआ माबायदि मोजां जादों ना गाज्रि जादों अन्नानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट होदो आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुना लादो आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाखानि आङो अलमस्ट खौरां हांखोखौ फोजोबबायानो नै अलमस्ट खौरां हांखोआ जाबायानो बेवहाय आङो ड्रयिं आखिनो नांगौनि थाखायसो आं बानाय जादोंमोन नै आं बानायजोब्बायानो गासिबो आरो बेखौ लानानै फैसिगोन नेक्स्टआवहाय बेवहाय नै लाना फैबाय अलरेडि कमप्लिट बेवहाय माखासे MCQ सोनांसिगौ MCQ सोबानो जाबाय आरो अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय